हामबाय मिडिया कै नायथंनाय लोगोनो जतन खाका हामियाफोर दानन्दलाय बिसेसकै बनो बहायकै जे फुनुंमानि बागैनाय बनो हामबाय मारिबो तामहिमाले ब साकानो फुनबाय चिनि रिया ब खरकसा परितंगो क्लास 9 ओंखाय थानानि थांलायसो खायनो हासार नै सावो ओंखाय कायसे लगी बकरै ब थांलायसो खाय तंग जावो बेलायखे नि दिनि बर करै जदि नों साइकेलाव कासे रिना गाहैबा बेलायखे हामना हिके बा मा साइटका तामका बुरि बरक हाकसालो सातुं वातै तंगो ताई लेर जरा रगो टाइमरो माया रगो लेवो ताई लामानि तामका हंके ताबुं जरा तो के हामिया हतुक सातुक रग आमते दिबर खिरिं खारां रग आमते रगनो आं वान सुकनायखा आव हंके बनो कासा सातुं दिनानि दरकार तामका हंके परि तंनाय क्लास 9 सका बतेव का हंके परि नाय आं जदि साइकेल रिखा हंके बतेव का हंके परि थं उत्साह मानाय निनाय आं अबहाय के व्यवस्था मा खलाके तामके मानदाय एलाका जेहेतु मानदाय एलाकानि बरक आनो भोट दुइनाय एमएलए नामका आनि ब कर्तव्य तंग नायनानि अमहाय के टुकी ताकी जे मानसा जत पारे आं नाय थानाय तामहिके सरकार गरिबा आं गिलामा पजा सालेरि इमेया जे मानसा ग्रै थानाय हिनै बनो तिनि साइकेलयो रिया ब कामका परिथुं ब कामकाय माध्यमिको रेजाल्ट काम खायतो तंथगो तिनि माहायके सिनि पादैनि सिनि मेजिक मैडम सपनानि बिसिंतिके आं माहायके सिनि आनि आं सुनक्लायो बनो बकासा साइकेल बिनि बेलाय नि दिने आं सामानि परे ब बाहायके अरेन्ज खालायदो बगै बनो पाइपले हामबाय मारबो माहाय निदि बरक न सं रुतुगै याफ्रा माकाय बेलाय हामारि मानाय सिनि जातिनि बागै जतनि बागै ना कामने आं वानसु बाहायके बनो याफ्रा बागै बेलाय खानि पाइपले हामबाय ने por no bago parito bo tabu bora khabo po amchani bol chining khai igo saut chip na gorta sabse biran thapani sabse kaisa chikla kya mo chine melano biskira paike hambai seklok mani bahero matong kan cycle lo mani to semo khushi nang bhai matong खुशी न borok nago Sinogarbura gasini ne seklok mane tini MLA ni uddog pai non om thake suba mane bahero matong ha ambele khusino emle memno belai hamya kora anan tu sebelum nang rung no bago thanglai chukai nang jingal bagi om thake zakpana an bungri ria de berma